जुलि बे गोथार सोदोबनि बाथ्राया सुबुं माहारिनि जिउजों फैफानाय। बे बुहुमनि सुबुं समाजाव जुलिखौ जायो हौवा हिन्जावनि गेजेराव। बेबायदिनो दासान्दि हादरनि गेजेराव जुलि जानाय एबा जुलि लालायनायनि मोजां बोथोरजों खाब जानानै भारतनि गेजेराव दायो गोबां लाख हौवा हिन्जावनि जरा जुलिनि मण्डपाव जिरायगोन। कन्फेडारेशन अफ अल इन्डिया ट्रेडार्स सुंद'यै CAIT आ फोरमायदों भारताव 40 साननि गेजेरावनो खमैबो मोन 32 लाख जुलि जागोन। CAIT नि रिपर्ट बादिब्ला भारताव थांनाय 4 नभेम्बरनिफ्राय फैगौ 14 डिसेम्बरसिम खमैबो 32 लाख जुलि जानायनि मिजिंथि दं, जेराव 3.75 लाख कौटि रांसिम फालांगि जादों। CIT या भारतनि मोन 35 सहरफोराव थानाय 4,000 निबो बांसिन फालांगि फसंथानफोराव संदाननो आरो बेनि गेजेरजों मिथिनो हाबावदों दि मोनफ्रोमबो जुलियावनो लाख रांनि खरसा थांदों। मख'नो गोनांदि थांनाय महामारी कर'ना भाइरासनि समाव लकडाउन जानायजों रांखान्थिनि फारसे बेंगुरा जानायाव सुबुंफोरनि जुलि जानायखौ गोबां खम नुनो मोन्दोंमोन। नाथाय हादरनि गेजेराव थासारिया दासान्दि मोजाङाव फैफिननायजों खम समनि गेजेरावनो 32 लाख हौवा हिन्जावनि जुलि जानो थांगासिनो दं। जुलि बे गोथार सोदोबनि बाथ्राया सुबुं माहारिनि जिउजों फैफानाय। बे बुहुमनि सुबुं समाजाव जुलिखौ जायो हौवा हिन्जावनि गेजेराव। बेबायदिनो दासान्दि हादरनि गेजेराव जुलि जानाय एबा जुलि लालायनायनि मोजां बोथोरजों खाब जानानै भारतनि गेजेराव दायो गोबां लाख हौवा हिन्जावनि जरा जुलिनि मण्डपाव जिरायगोन। कन्फेडारेशन अफ अल इन्डिया ट्रेडार्स सुंद'यै CAIT आ फोरमायदों भारताव 40 साननि गेजेरावनो खमैबो मोन 32 लाख जुलि जागोन। CAIT नि रिपर्ट बादिब्ला भारताव थांनाय 4 नभेम्बरनिफ्राय फैगौ 14 डिसेम्बरसिम खमैबो 32 लाख जुलि जानायनि मिजिंथि दं, जेराव 3.75 लाख कौटि रांसिम फालांगि जादों। CIT या भारतनि मोन 35 सहरफोराव थानाय 4,000 निबो बांसिन फालांगि फसंथानफोराव संदाननो आरो बेनि गेजेरजों मिथिनो हाबावदों दि मोनफ्रोमबो जुलियावनो लाख रांनि खरसा थांदों। मख'नो गोनांदि थांनाय महामारी कर'ना भाइरासनि समाव लकडाउन जानायजों रांखान्थिनि फारसे बेंगुरा जानायाव सुबुंफोरनि जुलि जानायखौ गोबां खम नुनो मोन्दोंमोन। नाथाय हादरनि गेजेराव थासारिया दासान्दि मोजाङाव फैफिननायजों खम समनि गेजेरावनो 32 लाख हौवा हिन्जावनि जुलि जानो थांगासिनो दं।